गोजोनथाव खौरां आसाम सोरखारजों खुंजानाय 30-31 मार्चनिफ्राय 1 एप्रिलसिम सीमान्ता सेटाना मानसा पोरबन्तर 24थि गेलेनाय बादायलायनायाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमना साखाथियाव थानाय सान्तिपुर ओनसोलनि सा 54 बर' लाइमोनफोरा बाहागो लानो थाखाय खाबु मोनदोंमोन। बे बादायलायनाय खेलाया दिनै थुंगेबाय। बिनिनो फिथाइ महरै बर' हारिनि लाइमोनफोरा सनानि मेडेल, सिलभार मेडेल, ब्रन्ज मेडेल गोग्गाथाव बान्थाखौ लानानै देरहानो हादों। बादायलायनायाव देरहानाय एबा मेडेल मोननो हानाय लाइमोनफोरनि मुंफोरा फारियै सेथियाव आटलान्टिक 100 मिटार खारनाय जानमुनि राय, नैथियाव 200 मिटार खारनाय रुपाबाला बर', थामथियाव शटपुट थ्र' अन्जु नार्जारी गल्ड मेडेल, ब्रैथियाव हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायाव गल्ड मेडेल मोननो हादों, बाथियाव काबादि सिलभार मेडेल, द'थियाव रेली हिन्जावसाफोरनि सिलभार मेडेल, हौवासाफोरा ब्रन्ज मेडेल। बेबायदि मोजां मेडेलखौ टीम मेनेजार महरै रबिराम नार्जारी आरो टीम केस महरै सुमित्रा बसुमतारी बिथांमोना नांथाब नाजानानै चिरां जिल्लाखौ मुं लाखियो। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। सोलिफु फोरोंसालि बलामगुरि केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6900451157 बेंटल केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरानगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो धालिगाव केराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो मुं थिसनहैदो। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला। सान्तिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा रङालि बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय दामाका अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौ सोलायनानैनो लांनो हागोन गोदान बाइक। सान्तिपुर बाजारनि भुटान रडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय लानानै फैदों रङालि बिहु आरो गोथार ईद फोरबोनि थाखाय दामाका बाम्पार अफार। नोंथाङा खम बेसेनावनो मोननो हागोन गासैबो रोखोमनि बाजाज बाइक गारि।
खम डाउन पेमेन्ट होनानै नोंथांनि हास्थायनाय बायदि बाजाज बाइक कम्पानिनि बाइक लानो हागोन। नोंथाङा गोदान बाइकजों लोगोसे बेसेन होआलासेनिफ्रायनो मोननो हागोन 5 लिटार पेट्रल आरो गंसे हेलमेट आरो मोनसे एजार गिफ्ट मोननो हागोन। आरो नोगोद रां होनानै लांग्राफोरनि थाखाय 1000 रां हरफिननाय जागोन। बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे बाम्पार धामाका अफारा एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्राय लानानै एप्रिल दाननि 30 अक्ट'सिम थागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुम मावख'निफ्राय। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो, थाबैनो सुलाद लादो। जामबुं नं 7099100995 6003817191 बे नङाव सुलाद लादो।